खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मोसाहारि अदालगुरि जिल्ला जिंगाबिल ओनसोलनि सोरांजुलि गामिनि रायजो राजाफोरा गाव गावनि आरजिनानै लानाय रांजों लामा फोसाबदों। जिंगाबिल ओनसोलनि सोरांजुलि गामिया दिनैसिम 20 बोसोर बारबाय, नाथाय दासिमबो मोनसे मोजां लामा दालां आरो बायदि मावबिथांखिफोरखौ मोनाखै, जायनि थाखाय सोरांजुलि गामिनि रायजो राजाफोरा गाव गावनि आरजिनानै लानाय रांखौ जा एसे हायो खांलायनानै लामा दालांफोरखौ फोसाबनानै लानो गोनां जादों। सोरांजुलि गामियाव मोनसेबो मोजां लामा दालां गैयैलाय बे गामिनि रायजो राजाफोरा हान्थामेला खालामनाय, फरायसालि, देहा फाहामसालि बायदिफोराव थांलाय फैलाय खालामनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो, जायनि थाखाय गाव गावनि आरजिनानै लानाय रांजोंनो लामा दालांफोरखौ फोसाबनानै लानो गोनां जादों सोरांजुलि गामिनि रायजो राजाफोरा। बेनिखायनो सोरांजुलि गामिनि रायजो राजाफोरा आथिखालनि बिटिआर सरकार आरो प्रमद बर' बिथांनिसिम लामा दालां फोसाबनानै होनो आरो बायदि मावबिथांखिफोरखौ हरनो थाखाय खावलायदों। जोंनि बे जिंगाबिल ओनसोला दासिम 22 बोसोर जाबाय। दिनैसिम सरकारनि आसनि जेबो गोलैयाखै, नाथाय जों आसा खालामदोंमोन नैबे बिटिआर एकर्डनि उनाव जितु माने भट जानाय, बे भट जानायनि जितु परिबर्तननि माखासे स्ल'गान दङमोन, बे स्ल'गाननि गेजेरजों जों माखासे बेबादिनो लामा हान्थिनाय आरो दालां गरा खुरखानाय माखासे समस्याफ्रा जों समाधानखौ मोनगोन होननानै जोङो आसा खालामदोंमोन, नाथाय दिनैसिम जोङो मोननो हायाखै। दा बेनिखायनो जोङो बिटिआरनि एमानो जा डिएमानो जा आरो सार प्रमद बर'निसिम जोङो खावलायदों जोंनि बे जिंगाबिल ओनसोलावबो माखासे गोग्लैसोना थानाय लामा दालां बायदि बायदिखौ आसनिफोरखौ जोंनिथिंबो हरगोन आरो जोंनोबो बेबादि जौगानायखौ नांगौ। निस्सय जोङो लुबैदों सारा अननानै जोंनि बे लामा दालांफोरखौ जों नायना होगोन। दिनै गोबां रायजो ओंखारनो गोनां जादों। बे लामाया जोंनिफ्राय साहा गोबां गामि दङ आरो गोबां रायजो राजाफोर दङ। बे लामाजों फरायसालियाव थांलाय फैलाय आरो बे लामाजोंनो गोबां हान्थिनाय साहा ओनसोलनि आरो बे ओनसोलनि रायजो राजा। दा बेनिखायनो नैबे गोबां मोनसे असुबिदा जिथु माने बे दुइ आरो बेयाव जोङो बे कालभार होनाय सिगां बे कालभाराबो गोदोसोना थांबाय। दा बेखौ जोङो रायजोयैनो ओंखारनानै रायजोनो नांगौलाय सुबिदाखौ नांगौलाय जोङो बेबादि रायजोनिफ्रायनो रां राशि खरसा खालामनानै जोङो बेखौ जोङो मावफुंनो थाखाय जोंनि आखाइ लाबाय। दा खावलायदों जोंनि बे बिटिआरनि माखासे इएम दङ, जिएम दङ आरो गोबां मावथिफोर दङ, बिथांमोना बे जोंनि बे बुंनायखौ एसेब्लाबो खोनासंगोन आरो जोंनो बेबादि नांगौ बेबादि माखासे जौगाथायफोरखौ हान्थामेलानि थाखाय गोबां असुबिदा जेराव गोग्लैना दङ, बेयाव जाहाथे जोंनाव फिसा बेबादि कालभारफोरब्लाबो फिसा दालांब्लाबो जाहाथे जोंनो हरगोन आरो जोंनो बेबादि अनसुंथाइफोरखौ हरगोन होननानै सार प्रमद बर'निसिमबो बेखौ खावलायहरनाय थाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं।
लोगोसे नर्मेल डेलिभारि सि सेक्शन्स गल ब्लाडार स्टन किडनी स्टन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।